जिसु ख्रिस्टनि गोथां गोथार गोदै मुंनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि मोनसे इसोरनि बोसोन, बेबायदि मोनसे रादाब नोंथांमोन लानानै फैदों, जेरावहाय नोंथांमोना नुयोब्ला गोबां सोमोनांगोन। येस, बे खामानिया मा मावनाय जाखो होननानै नोंथांनि गोसोआव सोंलु फैगोन। आरो बे बिसयाव हयथ' आङो बाथ्रा गोबां बुङोब्ला हयथ' माखासे मानसिफोरा गाज्रि मोननो हागौ जे मानो बेबायदि बुंखो होननानै। नाथाय गालफारसे सिन्था खालामोब्ला, गोथौ साननानै नायोब्ला बुंब्लाबो जेबो जाया होननानै बुंनायफोर बायदि जायो। आरो नोंथांमोना आं जि भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों, बे भिडिअ क्लिपआ बबे ख्रिस्टियाननि बबे मोनसे हान्जानि आं बेखौबो एक्जेक्ट बुंनो हानाय नंलिया। नाथाय नोंथांमोना गावनि मेगनजों नायदो जे बे ख्रिस्टियान हान्जाया मा हान्जा जानो हागौ। ना बले बेप्टिस्ट, ना CNI चार्च, ना NLC, ना BLC, ना कैथोलिक चार्च, ना गॉड चार्च, ना गॉड्स आर्मी, ना इंटरनेशनल क्रिश्चियन चार्च, बायदि रोखोमनि गोबां मुंफोर दङ। दा बेनि गेजेराव बबे मोनसे हान्जानि बे भिडिअ क्लिपआ एबा बै सुबुंफोरा, बेखौ आं बुंनो हानाय नंलिया। नोंथांमोना गावनो नायदो। गावनो नायनायनि उनाव नोंथांमोना मोनथिगोन, नोंथांमोना गावनो बुजि मोनगोन जे बे भिडिअ क्लिपआ सोरनि जाथाव होननानै नोंथांमोना गोसोआव साननानै लादो। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला बारा गोबाव खालामनो हास्थायाखिसै, नोंथांमोना थोंजोङैनो भिडिअ क्लिपखौ दिन्थिग्रोनो हास्थायबाय। नोंथांमोना मोजां भिडिअ क्लिपखौ नायगोन आरो नोंथांमोना बुजिनो सेस्था खालामगोन जे बेयाव थानाय मानसिफ्रा मा खालामनो हास्थायदों, माखौ दिन्थिनो हास्थायदों। जों सरासनस्रायै बेखौ नायनाय लोगो लोगोनो बुजि मोनदों जे बे फारिलाइया खेजुर परबनि पाम सानडेनि। नाथाय बेनि गेजेरजों बिथांमोना मा मावदों बेखौ जों स्टाडि खालामदो। इसोरा जोंनो होनाय जिथु मेलेम दङ, बे मेलेमखौ बाहायनो नांगोन। अब्लानो जोङो गम मोनगोन जे बिथांमोना मा खालामनो नागिरदोंमोन आरो मा जागासिनो दङ, बेखौ जोङो गम मोनगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो।
आं सानदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय आरो नायबाय। दिनै नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ लानानै फैनायनि जाहोना बिथांमोनखौ मुगैनो, बिथांमोनखौ रायखोमानो, माबा मोनसे बुंनो बे थांखिनि थाखाय आं बे भिडिअ क्लिपखौ लानानै फैनाय जायाखै। नाथाय बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों जोङो मा सोलोंनो हायो बेखौसो जोङो सोलोंनो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै बुहुमाव ख्रिस्टियानफोरनि गेजेराव गोबां रोखोमनि आलादा दङ। बे भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों जोङो गम मोनदों जे बे जाहैबाय थांनाय रबिबारनि पाम सानडे, जायखौ जों खेजुर परब होननानै बुङो, बिनि मोनसे फारिलाइ। बिथांमोना थारैनो खेजुर बिलाइ लादों, जि लादों, बेबायदिनो बय होदों आरो बिनि सा मुसुखा पुतुला, जों जायखौ मुसुखा एबा पुतुला कार्टुन मा मुं होयो बेखौ बुंनो हागोन जे जिथु दंकि दङ, जेखौ जोङो गाध' होननानै बुंदों। जिसु ख्रिस्ट'आ गाध'आव गाखोदोंमोन, बै गाध'खौ बिथांमोना बानायदों। पुतुला रियेल नङा, बेबो मोनसे कार्टुन आरो बेखौ बोबोगासिनो दङ। आरो बिथांमोना बै कार्टुननो, बै पुतुलानो मोनसे मान सनमानखौ होनायखौ जोङो नुनो मोनदों। That means बिथांमोना खालामनो नागिरदों जानांगौ जे जिसु ख्रिस्ट'आ बै सानाव बेबायदिहै फैदोंमोन होननानै हयथ' बिथांमोना बेखौ दिन्थिदों आरो बेबायदिनो साननानै हयथ' बिथांमोना मावदों। जों जेब्ला पजिटिभलि साननानै नायगोन बेखौ जोङो बेबायदिहै नुयो जे जिसु ख्रिस्ट'आ थारैनो बेबायदिहै जेरुसालेमाव एन्ट्रि जादोंमोन होननानै जोङो मोनथिनो हायो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बेखौ मावनायनि गेजेरजों, बेखौ खालामनायनि गेजेरजों गोसोआव माबा मोनसे दुखु मोनाखैने? दिनै बे भिडिअ क्लिपखौ नुनाय लोगो लोगोनो गोसोआव माबा मोनसे दुखुआ आंनियावबो फैबाय। बिनिखायनो आं नोंथांमोननो दिन्थिनो होननानै बे भिडिअ क्लिपखौ लानानै फैदों। जेरावहाय सोरनो बनानै होखो? अनजाग्रा प्रियफोरजों सानना नायनि, सोरनो बनानै होखो बिथांमोना? मुसुखा, पुतुला, कार्टुन जेबो गैया। नोंथांमोना गावनि मेगननि देखायाव नुनो मोनदों दि बिथांमोना कार्टुन, गावनि आखाइजों बानायनाय कार्टुननोसो बिथांमोना बनानै होदों। दिनै सैथो दंकिखौ, सैथो जुदिअ गाध'खौ लाना फैनाय मोनब्लाबो बियो गोरोन्थि जागौमोन जे बे बनानै होनाय जिथु मान सनमान, जायखौ जोङो हिन्दीयाव दन्दवात होननानै बुंनाय जायो, बे दन्दवातखौ मानसिनो होनाय जाया गोरोन्थि, बबेबा पुतुलानो होनाया गोरोन्थि, माबा मोनसे जिब जुनारनो होनाया गोरोन्थि। जोंनि जिथु दान्द'आ, जोंनि जिथु खुलुमनाय सिबिनाय मान सनमान होनांगौ दङ, बे जाहैबाय केबल जिसु ख्रिस्ट'नावल'सो। दिनै बिथांमोना मा साननानै बे फारिलाइखौ बेबायदि खालामदों बिथांमोना मोनथिगौ। दा बेवहायनो आं बिथांमोनखौ गाज्रि होननानै बुङाखै आरो गाज्रि होननानैबो बुंनो नागिराखै। नाथाय बिथांमोननि इन्टेनसन, बेखौ मावनायनि इन्टेनसना मामोन, बिथांमोना बेखौ मोनथिगौ। नाथाय अनजाग्रा बर' ख्रिस्टियानफोर, जोंनि गेजेरावबो दिनै बेबायदि दङ नामा? जुदि दिनै जोंनि गेजेरावबो बेबायदि दङब्ला इसोरनि बोसोनखौ गोसोखांनाया गोनांथिथार, इसोरनि बोसोन बायदि सोलिनाया गोनांथिथार। नोंथांमोननो इसोरनि बोसोन मोननै दिन्थिना होनो हास्थायदों आरो बिनि गेजेरजोंनो नोंथांमोना गासै बाथ्राखौ बुजिजोबगोन। ओंखारलांनाय 20:3 नोंसोरो आंनि बाहेरे गुबुन मोदाइफोरखौ दा खुलुम। नोंसोरो खुलुमनो थाखाय आकाशाव थानाय एबा हायाव थानाय एबा दैयाव थानायफोरनि मुङा मुंसेनिबो मुर्तिफोर दानो नाङा। बे इसोरनि बोसोनालाय माथो? ओंखारलांनाय 20:3 बाथ्राया माखौ बुंदों? हयथ' बिथांमोना बावनानै दङ। नोंसोरो खुलुमनो थाखाय आकाशाव थानाय एबा हायाव थानाय गासैनिबो मुवा बानायनानै खुलुमनो नाङा आरो लोगोसे आंनि बाहेरे खुलुमनो नाङा होननानै बुंखादों। दा दिनै बिथांमोना जि दंकि गाध' बानायनानै खेजुर परबाव मोनसे खेजुर परबनि निसान, मोनसे सिन, मोनसे नेरसोन होननानै हयथ' बिथांमोना खालामदों। नाथाय जोङो नुनो मोनदों दि कमप्लिटलि बेयो मोनसे वर्शिप, मोनसे खुलुमनाय बायदिखौ जोङो नुनो मोनखादों। मानोना जि बयै होदों, येस जानो हागौ बिथांमोना मोनसे नाटक ड्रामाफोर बायदि खालामदों, ड्रामा होननानै खालामदों। नाथाय बे ड्रामा खालामनायाबो मोनसे गोरोन्थि जागोन, जेरावहाय मुसुखानो बेबायदि बयै होदों आरो रोजा मानसिफ्रा हयथ' हुसाना बेफोरबायदि गोबांखौनो बुंदों। आरो लोगोसे मोनसे फिलिपियारि 2:10-11 बिनिखायनो सोरगोआव, बुहुमाव आरो पातालाव थानाय मानियानो हान्थु खरायनानै जिसुखौ मान होगोन आरो जिसु ख्रिस्ट'आनो फोरबो होननानै साफ्रोमबो सिमान लागोन। बेजों बिफा इसोरा महिमा गोनां खालामजागोन। प्रेज द लर्ड। बे जाहैबाय मा? सोरखौ?
जोंनि खुलुमनाय सिबिनाया सोरनियाव जानांगौ? जिसु ख्रिस्टनियाव। बेनिखायनो सोरगोआव बुहुमाव आरो फाथालाव थानाय मानियानो हान्थु खरायनानै जिसुखौ मान होगोन। हान्थु खरायनानै बुहुमाव थानाय फाथालाव थानाय गासैबो। बे जाहैबाय जिसु ख्रिस्टनियावसो जानो नांगौ। बबेबा मुसुखा, बबेबा कार्टुन, बबेबा मानसिनि बानायनाय बेजों नङा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दुखुनांथावना दिनै जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि ख्रिस्टियानफोर दङ। जोङो मोनथिस'जोबा बिथांमोननि बेफोरबायदि खालामनाय, बेफोरबायदि बुजिनाया माबायदिखौ बुजिदों, माखौ बिथांमोना मावनो सानदों, बे बिथांमोननि बाथ्रासै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बिथांमोननि बे मावनायनि गेजेरजों दिनै जोंबो एसेब्लाबो सोलोंनाया मोजां। मानोना इसोरनि बोसोना दिनै जोंखौ बेखौ फोरोङाखै जे आं जेखौनो खालामदों बेखौनो खालाम, बेबायदि खालामनो जिसु ख्रिस्टआ बुङाखै। नाथाय जिसु ख्रिस्टआ माखौ फोरोंदों? आत्मिक जिउनि साखोन सिखोन जानायखौसो फोरोंगासिनो दङ। जुदि बेबायदिब्ला दिनै जिसु ख्रिस्टआ गोबां रोखोमनि खामानि मावै दिन्थिलांदों। बे गासै खामानिखौ जुदि जोङो मावनांगौब्ला, बेबायदि नायै जुदि बेबायदि खालामनांगौ, ड्रामा बायदि खालामनांगौ दङब्ला जोंहा मोनफ्रोमबो साना थोनायानो नङा। जों जुदि बेबायदि मावनांगौब्ला, जुदि इस्टार सानडे, जुदि गुड फ्राइडे, बेनिफ्राय पाम सानडे, बेफोरबायदियाव जों जुदि जिसु ख्रिस्टनि बेफोरबायदि थाबायनायखौ जुदि उनसंनो नांगौब्ला जोंहा दिनानो थोनाय नङा। मानोना जिसु ख्रिस्टआ गासैबो दिनावनो गोबां रोखोमनि खामानिफोर मावदों, गोबां रोखोमनि बेलेग खामानिफोर मावदों। जों बे बेलेग खामानिफोरखौ जोङो उनसंबाय थानो नांगोन। माने जोङो ड्रामा हिसाबै लानानै खामानिखौ मावबाय थानो नांगोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ जोंखौ बे ड्रामाखौ मावनो थाखाय थिनाखै। जिसु ख्रिस्टआ जोंनि आत्मिक जिउनि सोलायनायखौसो हास्थायो। गोसो इसिंनि जिसु ख्रिस्टआ गोसोखौ नायो। जोंनि सायावनि गाननाय जोमनाय समायनायखौ नाया। जोंनि सायावनि ड्रामा खालामनाय, एक्टिं खालामनाय, नाटक खालामनायखौ जिसु ख्रिस्टआ नाया। बेखौ मोजां मोना। नाथाय जिसु ख्रिस्टआ माखौ मोजां मोनो? गोसो इसिंनिखौसो मोजां मोनो। गोसो इसिंनि सोलायनायखौ हास्थायो। गोसो इसिंनिफ्राय सासे बेक्तिया जिसु ख्रिस्टखौ बेसेबां मान सनमान दान्डबाद खालामदों, बेखौसो जिसु ख्रिस्टआ हास्थायो। आरो इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ स्पष्ट खालामो जे जोङो मुसुखा खुलुमनाय, बेनिफ्राय कमप्लिटलि जोङो गोजानाव थानो नांगौ। इसोरा बेखौ मुगैयो। जोंखौ बेखौ फोरोंखादों। दा नोंथांमोना दिनै मा साननानै लायो? बे भिडिअ क्लिपखौ नुनायनि गेजेरजों बे नोंथांमोननि बाथ्रासै। आरो बबे हानजाया बेखौ खालामदों, आं अलरेडि बुंखाबाय, बेखौ आंबो सिनाय मोनाखै बबे हानजाया खालामदों। बेबायदि ड्रेस गाननाय आं बेबायदि नुफेराखै। जिहेतु आंनि खाथियाव बेबायदि गैया, दा बेयावहाय आं बेखौ थोंजोङै बुंनो हालिया जे बे डेनिमिनेसननि होननानै। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननि साखाथिफोराव बेफोरबायदि दङब्ला, बेफोरबायदि खालामदोंब्ला, बेफोरबायदि नुदोंब्ला नोंथांमोना सिनाय मोनगोन जे बे हानजानि होननानै, बा बे डेनोमिनेसननि होननानै नोंथांमोना सिनाय मोनगोन। आरो सिनाय मोनोब्ला नोंथांमोना गावनो गोसोआव साननानै लादो जे बिथांमोननि बे मावनाया माबायदि जादों, बेखौ नोंथाङा गावनो मोनथिसिगौ। थोंजोङै जुदि बुङोब्ला बाइबेलनिफ्राय बियो गोरोन्थि। बाइबेला मानोना जोंखौ बेबायदि फोरोङाखै, जेराव नंखाय दंखि बानायनानै बेबायदि खामानि मावनानै बेखौ फोरोङाखै। जुदि माबा मोनसे ड्रामा खालामदोंब्ला बे आलादा बाथ्रासै, माबा मोनसे एक्टिं खालामदोंब्ला बे आलादा बाथ्रासै। नाथाय बेयाव नायोब्लाथ' बेखौ एक्टिं होनना नुवाखै। बे मोनसे जय जात्रा खालामनाय, मोनसे ट्राइम्पल एन्ट्रिखौ, जेरुसालेमाव हाबनायखौ लानाय, जास्ट बेखौ जोङो नुनो मोनदों बेबायदि होननानै। दा अनजाग्रा प्रियफोर, आं बुङैनो गावनोबो मेंलायनाय मोनदों। मानोना गोबां दुखुनांथावना बे बिसयाव गोबां बाथ्राफोर बुङोब्ला हयथ' गोबां मानसिफ्रा गोबां सानगोन जे मानो आयेन सायगासिनो दङ, मालायनि बाथ्राफोरखौ मानो बुखिगासिनो दङ। जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदि बुंग्राफोरबो थायो। नाथाय नंखाय जायखौ सहायनानै थानोबो माब्लाबा उसुबिदा मोनो। दा बेयावखायनो जेन बे बिसयाव साफ्रोमबो सांग्रां जायो, जेन जोंनि मण्डलिफोराव, बर' ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बेफोरबायदिखौ जेन दा मावथों। आरो सोरबा जुदि मावनानै दंखायोब्ला, अलरेडि बेबायदि मावनानै दङब्ला, बे बिथांमोननि बाथ्रासै। आं बिथांमोनखौ गाज्रि बा माबा मोनसे बुंनो हास्थायलिया। नाथाय गावबा गावनो बाइबेलखौ देहेन खालामगोन। बाइबेला मा बुंदों? जेब्ला बाइबेलनि बुंनायखौ जोङो सोलोंगोन, अब्लानो जोङो आपुनि जों गावबा गावनो बेफोरबायदिनिफ्राय गोजान जालांगोन होननानै आङो फोथायो आरो आं सानो। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुनानै हयथ' गोबाङानो सोमोबोनांदों जे बेबायदिबो खामानि मावो नामा होननानै हयथ' गोबाङानो सानगोन। दा बेवहाय नोंथांमोना गाव गावनि गोसोआव
बे बाथ्रानि सायाव मा फिननाय लायो बेखौ नोंथांमोना मोनथिसिगौ। दे अब्ला दिनैनि बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोना मा आशीर्बाद मोनखो बेखौ नोंथांमोना मोनथिसिगौ। थेंक इउ।